사바직 지구는 기기 가입하노 지니 어제 아침에 사는 좀 뽀글이야 어버하게는 좀 졌도 어머부 코와이 쇼도 돌라이 졌도 자간에 샤티 바자 테케로메 가샤게 좀 자라 리더로 파이 지니 아침에 사는 좀 팔로는 방에 어사티는 무슨 방에 지니 프레시덴트 사 올린더 데버마 비니 약게 좀 아침에 사는 사티 무슨 리더 방에 보나 안까샤 쿠팡리 Alright, kaya keralanya, cini presiden tay cini forma CS, bini yak tay cung cini jangan sekretari baru kau thang bising tay, or kaya kena rawi, cung jilen bagai baru mang kobo. Gam na lemah. Happy birthday to you. Happy birthday to you. Hai titiye pasai masalo jong tini palau. Happy birthday to you. Ya sudah ya. Ya pakai sekolah lagi. Ya fakir lagi. Engkau kum kodai akum kodot ya. Tahu kum kodot saya. Sobawo age chung bai ke soba khai thamai ra tini o haw kri ka pano chung bor no mui to khlai lai chung tini pal khe bor no mung ti chung khum bo lai nai o khum puila baugri dan bagai chini general secretary chini sar Rakesh Depor mano puila bini yakte o khum no bodan bagai ang kobo अब सासन बिजली कैसा के रही चुन को kum kodot ya. Kum kodot mana? Udah, stop yang berikan. Ya Pak Korban aja. Yang kamu raih kamu jadi. Murahnya mah bukan mau saudara. Ayo beta lama nih. Jangan dengar deh. Kau, joget tongin sih, bra. Bos, jaket tongin mana kamu yang sih? Apa nama ini? Dari tadi ada ya?
Engkai sini presiden sar ne sing joto sino ke sana nang ya engkai sini takuk azalai naitok sung sana yakar thangmani agibo to apni song bai baksa sawa khalai pheke hanai sing khanao busuk yar robo romboi tirpra hana yak samar na hanai bo busuk yar sawa khalai khena bo sungchano yakari thangka 1 তারিখ মাস দি 1 তারিখ জুলাই 2025 আগেও bo सेंक्राक ओंगैनो चिनि मथाबा थांमानि थाङै याखै bo गोबां मा सामुं न खायका बिनि सामुं खायमानि बिसिंतै bo हयतो तंसुंमाय आङै जोंनि एकट खायमानि आगेनो bo फायजा फायबानो bo जोंमाय गाहाम फाय गोरोङै दं बगलाम सालाय दं बिनि वानसुंमानि bo गाहाम ओंगेके दाबो जे चिनि चबा बाय सब समय bo गदालिनो दङ चबा अंगाकाय bo सब समय न अबाहिकिन बिनि दाम हिनानि bo हानि याकागै थांगाबा याक कागै थाङै फानो जोंनो जे आसाकाय चिनि बिनि जे हकर फानो जोंमाय गदालै दंनाय चिनि चबा खायतानि bo सब समय लगिनो दङ दाम केके तिनि बनो अबनि बागैनो थैका जखन बया कागलांखाबा जों बिनि परिबार रग किचा मिचा नायै जों किचा मिचा जा चुपचाक जों चुबा चोरिनानै जों जत पालक फायनो तिनि किचा मिचा जों बरंग सुबाय गलां थानाय बेखरखौ सारबाय जों गोरोङैनो सार ओंखायनोखाय नों हा संसार नय जाखारि थांनायसिं दाखकनि बागै नोंनि खाबाय नों बबाहायखै बिनि फलानो खाकसां मारिनायनि बागै बिनि नुखुंग बबाहायखै नों क'क्राझार नामुसुं उलाथ' जोंनि मेडिया फ्रेन्ड्सआवनो हामबाय जों दिन बेलेंखा खामो बसंबाय बिसि गोदोंमा दङै अदफानि बागै इहानि बागै जाबो खायो थामानि जोंबाय मैट्रिक तक्सा मैट्रिक तक्सा लायो जों ताखौ बुखौ हायकिन दंलायमोन बुङा बुहा गायसन बुसा हायकिन दंलायमोन फियाबा दिनै bo गोबाल हामियान जरा दिनै जोंनो याकारै इहानो याकार bo थांजाका हायफानो जों थानाय बार दं नारमाया बिनि नुखुङाव जों फाय गिसिसा जे गोबां माया फानो गिसिसा जों बुसु जरदै सुबायमान हि सुबाना जों फायमानि बि नुखुङाव ओंगा जों दिनै गिजामिया जों सुबाय गलांनाय आवन उलो फानो जों उलोबा जों बंनि संजार जों सामबलि हायखाय जों बंनो नाय दंनाय सार नों सिनेमा आनसिन मुंखाय आं खरसाय एटिए बिनो आन मुंखाय एन्टनी हामबाय को बबोफोरन सिमि साकसरि हामियारा कंखा सागारे एमने बिजिता हमें दंलिया 1-2 मास किसा कसर किसा हम दंगै आट कासे अंका आट कासे बक्स हाजगे ठीक हायाके ताबुगि आंगो सिनि सबानि सेंक्रा खायाका सार संरक गोबां मा फाइजाक बरक नंनि नुखुंनो नायनायनि हिनै हायाकेबा गोबां माइया फानो जे बंनि सुक्तुइ लेपसा लेपनै फानो नरंनो सुबासो खलायनायनि हायाकेबा नं नुखुंनो नायनायनि हिनै फाइमान दै नों बरकनो ताम साना क'क्राझार नामसुं ओरैबा सारजों जुबान सारजों नाङानो हामजों बेरायनो गाहामनो याफारनो मुसुंगो बेरायनो दुखु नांजा आं बरंनो दिनै दाय नांखायनाय बत थाङैनो पाइका साबो हामलिया सायाबो हामलिया सारजों नाबो नां थिन सारजों गयनांगौ जों बेलेग बेलेगनो बखाने हामजा मरिनांगौ जों आमसों माने ओंखाय बाय निनि सिनेमा किचारिदि आं बुमुं दे आं बुमुं सबिता देबरमा
थैथांनाय आन बसाय सुरेन्द्र देबर्मा नों मं गामिखे रविचरण पारा रविचरण पारा डिस्ट्रिक्ट ओंखाय लेफुंगाता लेफुंगा नेफुंगाना menai nini bumung tamo Pan bung ke wajib deborma. nini baba o hasung sarna yakar thangmani besok tariko 1 তারিখ 7 মাস 2025 ke teni bai sal besok makalai তিনি কয়দিন 10 দিন 10 din hai rakon khana kai tabo obong gang kai sini madam yo naithok sungsarno otipara hastina yak samarna hanai salsa sabawna khorei samung tanglang mani nini ani jo tani bagai bini bihik tabuk bo hasung susuru khalai basano tei bahaikai tori logri bahaikai sangsar na khungna chalaknai abno tei bo wana sak abon tei sing bini khukti khana na Đây bác sĩ, em đi. তোমার ফাইগার ট্যাঙ্ক কে ফাইগার আছে Saya tahu ya kisah ya, kerap